नै मोजां मोजां जाथोंसै खालमासिखौ खिनसै दांवरथारसां देरदों गिदिर खामालाय बायदि थादों आं बायदि बंबाग्ला उलिनायखायसो गायसै जेनबाय बैसोआसो एबार नुदों जोंना हेल' लोगोफोर गिबि गिबियावनो नै मादैया नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरलायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे सनाफोर नै मादैया महिलानि गय गायनो थांसै नै साथा हमबाय गय बिफां लाबाय थांबाय थानोसै लामा लामा मादैया नायलांबाय थादो मालाय थांजोब्बाय नै जोंहाल'सै जोंहा जेरावबो उन जायो दे लोगोफोर थांगासिनो दङ नै मादैया नायलांबाय थादो दे सनाफोर दिनैनि दिनखौ मा मा देखायलांनो हायो देखायलांसै महिलाफोरनि गय गायनायजों लोगोसे ओइ आंहा दासो सफैदों नालाय नै मालाय जावखु जावखा गायखांजोबबावबाय नै हो ओरै गायहैनोसै आंहा खामानिया खावसे थांखांजोब्बाय आंहा दासो फैबाय नै दे लागासिनो दङ बाजैमोन आरिथ' हाखर जावलाय दे मोनसे हाखर गायखानाय नालाय बेखौनो जावफुनानै बावनो गायफिनबाय नै बे थैनायाव गायफिननानै होबाय जेराव लांदां बाव गायबाय औ लांदाङाव माबा फिसाखौ बावनो जावनानै गायफिनबाय आहाबो बैथिं गायहैनोसै ओइ जोंना बिजावजालि बियो बिजावजालिया बेसेबां सक्ति दङना हिनजावबाबो औ गोदो आगोलाव गाम्बारि गायदोंमोन बे गाम्बारियाव अबेबा देरदों अबेबा देराखै नालाय दा बे गेजेराव गयनि गेजेर गिदिरखौ दोनबाय आरो अबेबा फिसाखौ थाख्लायजोब्बाय गयखौ गाज्रि जाजानो गिनानै देरैखौ दानफायजोब्बाय हैरे जौआ मैदेरनि बोलो जोंना बाजैया नै बाजैया थिफि मालाय मा जानो जोंना बेसेबां सक्ति गोरा नै मैदेरनि बोलो हैरे जौआ मैदेरनि बोलो नुबाय जों लागो महिला समितिया बेसेबां सक्ति गोरा बिफां लाइफां गासिबो दानजोबो नांगोन फाग्लिफोर ओइ आं सिनसे फैफिना सयथि आंनिखौ गायनो थाखाय मादैया मालाय हाखर जावबाय ओइलाय एसे हा हबफानोसै नै आंहाबो आंनि लाबोनायखौ गायबाय दे नै मोजां मोजां जाथोंसै खालमासिखौ खिनसै दांवरथारसां देरदों गिदिर खामालाय बायदि थादों आं बायदि बंबाग्ला फैगौआव गायगोन खालमासि गायगोन जानायनि थाब मोनजानाय बंग्ला जात जि मावखाबाय मालाय रिनाजों जिपसिजों महिलानि सेक्रेटारिया नै जोंना होख्लायबाय बोरै
सोरो नोंसोर थैनायखौ जि मोजां नुदोंमोन आङो माने बे गय खाथिनिखौ साफा खालामोबा मोजां जायोना मोजां जायो आरो हाग्राया थाब माबा जाया गयाव मानखोआ बिजुली लागाव रबा फुबाय लांदांनो साफाजोब साइस जाखासिगोन स्लिम आइजोफोर गायनायनि खोथाबाव महिलाया मावबाथाय मालाय गोसो होनानै बिराद साइस मावखायो मावखानांगौबो ना खामानिया साफा मोजां जाबायब्रा ना दैज्लाङाव हाग्रायाबो जानो हाला हाग्रा जानो हाला जोंना नै बिराद मावथिखा बेस्रा बियो आसा बायद'आ माथो सानदों जेरैबो आखा फाखा बुरिनायखायसो दा एसे जेनबाय बैसोआसो एबार बिजामादैनाव बेदर जानांगौ ना हाथायफ्रासो थागोन ना थाला जाखो हाथायालाय दंथ'यो दा हाथाय थायाबा माजों मा जा बिखाखौ एवना होथोंसै बिजामादैफ्रा जाहायबा नै आंना बिखाया जायाथ' हर सोरनावबा दंबा ओइ बोरैजाय खानांगौ बाल ओरैजाय ना ओरैजाय मानसिफ्रालाय नै नों मा लादों नोङो खन्था गोलाव आजावग्रा ना नाय मा दैदों नोंसोरो आखायाव सिख्लाफोर गयखौ गायखांजोबथ'बायमोन दाना गायखांनानै आरो बिनि उनाव ज' सावरायग्रोनानै मा डिसिसन लानाय जायो लाफिननोसै सोर गय लाबोदों गय लाबोआ बेखौ हिसाब लाग्रोनोसैनो लाबोनानै सोरहा फाइन नांदों फाइन नाङा बेखौ सावरायनायनि उनाव मावफिनबावगोन रायजो महिलाफ्रा मानि फैसा जमा बे गय लाबोयिनि जाय गय लाबोआखै बेनाव बेसेबां फाइन फोनांखो 20 थाखा गय लाबोयिफोरनि गैया लाबोखानायसो जोंहा लाबोदोंथ' बयबो हरखाबाय बिहाबो फाइनल' नांसिगोन नङा फाइन नांला बैल' नांसिगोन गायिया 50 माया बियो माबाया सुथु ना मुथु नोंनि सुथुआ लेंदो हनै सिख्लाफ्रा आंबो दै लोंसैहाय दै गांबाय बेरा बायनायखौ दोबावबाय नै रायजोफ्रा महिलाफ्रा गुना खादोंना औवा दानखानाया बेरायाव थोयिनि आरो गोदान औवाखौनो दानफिनबावबाय गुदियावसो दाननानै आरो बेराखौ होबावनोसै होननानै डिसिसन लाबावबाय बिजौखौ बोखावसिगोन आंना औवा दानसे दाननानै नै जोंहा हास'बावबाय जों लागोनि महिलाया देन्जारखाहाय मावनायाव दांनायाव आखा फाखा मोनबैसो दं सानदों उनुमान खिथाहरदों नुदों जोंना बिनानाव रिनाया बेसेबां खामानि मावो जोंना आइयाबो
बै माबाया रोंदों जिथाया खालामदोंना दहाय बैलाय बिसोर बोरैबा खेबस'यो आरामनो नै बेजों नङाथ' नैबे गेजेरजोंसो बै गेजेरजोंसो ओहो सिंजोंसो बे हाथाय सिंजों औ आं गिथालाय बाय थाइखो क्लासा मोनसे जाबायना थोआसै हास'नो मावखांनानै दांखांनानै नै दानखां दुनखां जिरायखावजोब्बाय मानसिफ्रा मेंनानै जोंना अम्बा बिमायानो बांसिन मावबायदां माथो माबा खालायलायबाय गोजौ बरिया ना मावबाय नालाय मावबाय आरो माथो जोंहा रिनाया खामानियानो जोबथ्रा दाबो बोरै जाखो रिना मारै हाउस पार्टि मा होनदों लाग्रा ओंखारबाय नामा बिराद औवा दानलाय मा दानलाय थास'खौ जोंनो नांला हरनाय जाबाय अनसुलिया ना जोंना अनसुलिथारहाय नाथाय दिनैनो नांगोन फैसाया गाम्बारि बिफां दाननानै मोननाय बनखौ फाननो नागिरदों महिलाफ्रा जाय लायो बिनो 2000नि होबाय बिनिफ्राय साब्रै मानसिनि 80 थाखा मोनबावनांगौ बिनिफ्राय बन दाननानै फाननायाव 2000 मोनदों आरो गयबो गायबायबो बिनि थाखाय खस्थ' मोननायनि 2100 थाखानि जोंहा मिस्थि लायनाय जाबाय मिस्थि नेमखि एटेन्डेन्स लानो नागिरबाय दाना जोंहा हाग्रा एवनायनि नेमखि मोनजाबाय रायजो राजा महिलाया मिस्थि मोनजानोसै जायगा रानदो जायगा होमबा साबसिन जायो दे नों गाब्रुलांबाय थादो नों गाब्रुबाय था दे दे नों गाब्रुलांबाय था दङना प्रभाबती रेखारानि रिना मोजाङै जा थाबथागोन गोदैफ्रा गोरानफ्रा खस्थ' मावनायखौ मोजाङै गोथाव जायाबादि जागोन आंनोबो मोनसे लाखिखादोबा रायजोफोर केमेरामेननोबो होखादो मेदामनो होदो दोनदो आं खैमाखौ नाम लायाखैमोन जिरायथों साननानै जाथोंहाय बेस्रा आंना जोंना होनै आगैया राननांगौहाय दे आं हाबायाव बेखौसो लांसै खामानि मावग्रा सासे जोंना बिसोर जालायाबो आं बायदि गोथाव मोनो गुसुखौ बायनो रोंबाय ओइ जयन्तिया दंना गैया रायजोफोर भिडिअ'आ एसे गोलावानो जाबाय आं भिडिअ'खौबो एसेयावनो फोजोबनाय जासिगोन बाय बाय नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक्स